गारनो नाङा ना बैग्रिखौ बैग्रियानो गैया स्कुलाव जिरायफैदों जोंहा नै बैग्रियानो गोथां गोथांसो आयौ माबेलाय मा बानलु बियो सावनायसो खोमा बानलु गिदिर ना फिसाबाथाय गिदिर दिक्सटानि बायदि एखे जुथाया दिक्सटानि बायदि सोरसिना जोंनि माबा साहानि जादो नोंसिना अबेनि जागालै नोंसिना नोंनालाय बोरो नोंना गैया बैग्रि जाग्रा लोगोफ्रानो ग्रिसनि लोगोफोर बैग्रि जानो लेंबोदोंमोन ग्रिस जानो बैग्रियाबो नै ओमफ्राय नोंसिना जाखोन्दाखौ फुननाङा हरबासो आङो सेंग्राबो फैबावबायलाय ना सेंग्राबो नै बैग्रि जादों जोंहा नै गोथां गोथां जानोबा नै बिदिल' आथिं गारायानो ओमफ्राय मोनलायलांबाय खोमा जागासिनो ओमफ्राय बैग्रिया गैया बैग्रिया होमबा नै बाथोना फोनायलाय आयु बानलुआनो फिथौथ' थाइसेल' हामानो बिदि जानाया बिदि खेब्बाय ना मा जाखो भिडिअ बानायदों हमलाखौनो थामिन गदों 12थायानो गदों जोंहा नै बैग्रि जाखांनानै फैबाय दायो थाबायगासिनो दङ लामायाव ग्रिसना साइकेल गाखोनो मोनलायबावबायसो नै ग्रिसियानो लेंबोदोंमोन बैग्रि जानो ओमफ्राय बैग्रियानो जा गोजौ गोजौआव ना थाइनै थाइथामल' मोनजाबोबाय खानो हाया ओरैबायदि गोजौआव बैग्रियानो बेखौनो जानानै फैबाय आरो जोंहा दायो थाबायगासिनो दङ नै